खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायारि सावस्रिया सोलायनाय फैनो हागौ, देहाखौ रेजें मोनगोन। वृष राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं नुजानो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बिमाया खुसि जागोन, गाहाम सान। कर्कट राशि। फालांगियारि बिथिङाव जौगानाय फैगोन, रां आरजिनायनि थाखाय मोजां खाबु। सिंह राशि। गावनि आंगोजों अनलायनाय फैगोन, नखरजों मोजां सान बारहोनो हागोन। कन्या राशि। माबा बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे जानो हागौ, सुथुरा बांगोन। तुला राशि। बाहेरायाव दावबायनाय समाव खैफोद थासारि सोमजिनो हागौ, सांग्राङै दावबाय। वृश्चिक राशि। नखरारि जिउआव जौगानाय फैगोन, नखरजों मोजां सम बारहोनो हागोन। धनु राशि। नोंथांनि आखाइनिफ्राय माबाफोर मुवा हानि जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि। जिउआरि राहायाव गोजोन फैगोन, गोसोखौ सुखु मोनगोन। कुम्भ राशि। थाखानाय मुवा बेसादा गोमानो हागौ, राङारि बिथिङाव सांग्रां जा। आरो मीन राशि। लोगोफोरजों गोरोबलायनाय फैगोन, रंजा खुसि सान बारहोनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।